बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ गुवाहाटीनि पल्टन बाजाराव सासे ट्राफिक पुलिस कनस्टेबलआ बाइकखौ गावनि बिसि आरो फिसाजों फैनाय सासे सुबुंखौ बुनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव गोबां सावरायजादों। बे जाथाया थांनाय 17 खालार बृहस्पतिबार खालि गुवाहाटी पल्टन बाजार ओनसोलनि लामा गेजेराव जायो। बाइक सालायग्राखौ बुग्रा ट्राफिक पुलिस कनस्टेबलखौ पल्टन बाजार ट्राफिक ब्रान्चनि ट्राफिक कनस्टेबल फाखरुद्दिन आहमेद होनना सिनायथिनाय जादों। बुजाग्रा बाइक सालायग्राखौ बिक्की प्रसाद गुप्ता होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायखौ सोरबा भिडिअ सेबखांनानै ससियेल मिडियायाव हगारो। बे भिडिअ'आ समाजारि बिजोङाव भाइराल जानायनि उनाव गुवाहाटी पुलिस कमिशनारआ बुग्रा ट्राफिक पुलिस कनस्टेबल फाखरुद्दिन आहमेदखौ सासपेन्ड खालामो। मख'नो गोनांदि बाइक सालायग्रा बिक्की प्रसाद गुप्ताखौबो ट्राफिक पुलिसजों बुलायनायनि थाखाय पुलिस कास्टडिनि सिङाव लाङो। तामुलपुर पुलिसआ तीर जुवानि हेंथायै गोख्रों एक्शन लादों। तामुलपुरनि बरखातायाव तामुलपुर थानानि बिबानगिरि भास्कर देब गौरिया आरो कुमारिकाटा पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि प्रान्जल बरुवानि दैदेननाय मोनसे हानजाया साथाम जुवारिफोरखौ हमदों। हमजानाय साथाम सुबुंफोरखौ तामुलपुर सारगावनि कामिनी कुमार मोसाहारि, सन्तला गामिनि रहित नार्जारि आरो बरखाता गामिनि धर्मेन्द्र लाहारि होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय तीरनि टिकेट, मबाइल फन, नोगोद रां मोननो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरो। फैगौ 31 मार्चआव जानो गोनां आसामनि राज्य सभानि बिसायख'थियाव कंग्रेस दोलोनिफ्राय रिपुन बरा बिथांनि मुंखौ कंग्रेसआ बिजाथि महरै फोसावबाय। बिजेपि हानजानिफ्राय बिसायख'थियाव बादायनो बिजेपि हानजाया पबित्र मार्गेरिटानि मुंखौ बिजाथि महरै फोसावबाय आरो खुंथायाव थानाय लोगो हानजानि बिजाथि महरै मोनसे मासियाव बादायनो इउपिपिएल हानजानिफ्राय रोनगोरा नार्जारिखौ बिजाथि महरै फोसावो। बिटिआरआव राजखान्थिनि बारा सोलायगोन नामा? बिपिएफनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारि, दुर्गादास बर' आरो माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफोरा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों राजखान्थिखौ लानानै सावरायलायदों। मख'नो गोनांदि मा बिथिंखौ लानानै सावरायलायदों बेखौ दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। तामुलपुरनि दल फोरबोआव दुंहाव थासारि सोमजिदों। थांनाय हरनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा साइनासालियाव सियारफोरखौ बुफाय बुसि खालामफैयो। डिउटियाव थानाय पुलिसफोराबो बे दुंहाव थासारिखौ दबथायनो हायाखै। बे दुंहाव थासारिया तामुलपुर जिल्लानि जगबारि निज्रि पिलि दल फोरबोनि हारिमुआरि मोनाबिलि सोलिबाय थानाय समावनो सोमजियो। सिनाय मोनै दुथां लाइमोनफोरा मा जाहोननि थाखाय बुफाय बुसि खालामफैदों बिनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथांमोना महाराष्ट्रनि मोनसे फोरोंथायाव बाहागो लाहैदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमाफोरा महाराष्ट्र पन्चकनि एमआरए मिरुआव मोनसे फोरोंथायाव बाहागो लाहैदों। मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, घनश्याम दास, डक्टर नीलुत स्वर्गियारी आरो गोबां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथांमोना बे फोरोंथाय बादायाव सोलोंथाय लाहैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।